हाय लोगोफोर दायो नै सफैदों नैबेखिनिया नन ब्रेन्ड ओमफ्राय नैबे बिबार दखना सफैदों दायो लोगोफोरजों शेयार खालामनोसै एसे दायो नायलांदो नै लोगोफोर मा सफैदों बिबारा ओमफ्राय जायनो नांगौ फुल फट'खौ स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरबानो मोनगोन वाट्सएप खालामहरग्रोबानो जाबाय दे लोगोफोर खनसेनो फन खालामनाङा ओमफ्राय नै बे मोनगोन ओमफ्राय लोगोसे नैबेखौबो सोरबा बिबावदोंमोन नैबेबो सफैबाय बिबारनि फुजानि उननिफ्राय दासो फार्स्ट निउ कालेक्शन फैदों दे लोगोफोर नैबे ओमफ्राय लोगोसे नैबेखौ मोनगोन अर्किड रानी पिंक सफैबावदों आरो नै बेखौ मोनगोन ओमफ्राय नैबे बाटारफ्लाइ ग्रीनाव बटल ग्रीन ना मा होनो बेखौ ग्रीनाव बाटारफ्लाइ आगरखौबो मोनगोन ओमफ्राय लोगोसे आरो वाव नैबे लाव बेगरा फार्स्ट टाइम आंनाव फैदों दे कालाराहाय निउ बियो बिराद लेटेस्टार नै बिराद सलिड हेभि बेखौ मोनगोन ओमफ्राय आरो नैबे फाथै फान्थाव कालाराव फाथै आगर जि मोजां नुदों बेखौबो ओमफ्राय लोगोसे आरो नैबे रानी पिंक आरो ओमफ्राय नैबे गल्डेन सफैदों गोदान बेबो गोदानथार निउ कालेक्शन लांफैदो क्रिसमासनि लांफैदो लोगोफोर क्रिसमास फैगौ दायो शपिं खालामफैदो क्रिसमासनि नै आरो नैबे मोनसे फैदों बेयो खिन्थु अलरेडि बुकिं आरोना बेखौ मोननाय नंला रावबो बेयो बुकिं दंखायो बिनानाव सासेनिया ओमफ्राय नैबेबो फैदों मोनसे आरो बेखौबो दाखालि गोबां नागिरदोंमोन आरो आंनाव नै दायो मोनसिगोन आगैमोन जायनो नांगौ कन्टेक्ट खालामहरफिनबानो जाबाय आरोना आरो लास्ट पिस ओमफ्राय नैबेयो एकदम फ्रेसथार लोगोफोर दायो अर्डारल' खालामहरदो नै बेनियानो आरो बिबारा नै ओमफ्राय दायो नैबेयाव नन ब्रेन्डआवबो लेटेस्ट सफैथारदों देखायनि नै बेयावहाय फामिनि गांसे सफैदों फामिनिया मा होनो इयो अलरेडि बुकिंखा आरोना सफैदोंबाबो गांसेया बुकिंखासो फामिनि ओमफ्राय नैबेयावसो दं बे मोनसे कालारानो दे लोगोफोर बिराद मोजां बियो जि मोजां पेकिं खालामना हरदोंहाय आब'आ येस नै लोगोफोर रेडआव ब्लेक बिराद ट्रेन्डिं आरोना बे दखनाया एकदम मोजांथार ट्रेन्डिंथार नाय सफैबावबाय बियो एकदम बे कालारानो गोजा दायो नै डेन्जार हेभिखा नैबे सिङाव दङ दे फास्राया नैबे दखना जाय नांगौ सोर बिदोंमोन दायो बेखौ एभेलेबल मोनफिनसिगोन आरोना अर्डार खालामहरफिनदो थाबैनो होमबाना मोनसिगोन आरो सलिड सोर बिदोंमोन थाबैनो अर्डार खालामहरबानो मोनबाय आरो ओमफ्राय नै इथिं सासेया सिजोल बानायगासिनो सा बिदिब्ला भिडिअखौ फल'बाय था ओमफ्राय नै इथिं निउ कालेक्शन ब्लाउस सफैदों डिजाइन बाय शु बिबार ब्लाउस नै आरो आखाइ गोलाव गुफुर आखाइ गोलाव मोनसिगोन सोरनो नांगौ दायो ओमफ्राय गोजा मोनगोन ओमफ्राय नै बिदि ग्रीन मोनगोन आरो ग्रीन मोनगोन नै वाव एकदमबारे गुफुर ग्रीन रेडल' मोनगोन दायो जाय नांगौ थाबैनो अर्डार खालामहरदो आरो बाय बाय